আগরতলাनि सातनाला उसक बायथा और जनकल्याण तिनि लेम्स और लेम्स बो एमडी आनि लगे आनि तिथि एडिसि हाफांनि पिनाय बो तिनि पिउ तिथि बावो ते और बिनि स्टाफ और फाइनाय फिगा बेलाय गाहाम नुखा नक तां दङो दुकाननि बागै ते उपरो बिनि स्कुल दङो हिरो रेशन शप दङो एरिया बेलाय कतन मान थाइका এবং খুব উদ্যোগনাই এই কাম খাই দङ तिनि एमडी नो बेलाय बेलाय हामबाय मारो जे तिनि लेम्स दङ बेलाय साखावती साबाय तो आं साखावती साइ जनगण निबा गाहाम खाइ दङ अबन बागै এই सातनालानि যারা स्टाफ এবং एमडी नो आं हामबाय रे आं हामबाय